खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया मिरु एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै बुंदों दि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायाव सरकारा गरसेबो रां लानो मोना आरो बिटिआर दफायाव लिरजानाय 6.3 दफा बायदि जेरै कलेजफोरा प्रभिन्सियेलाइज जादों बिदिनो गावसोर एबसुनिफ्रायबो बेबादि गरसेबो रां लायालासे प्रभिन्सियेलाइज खालामनायखौ हास्थायो होनना बिथां आफादगिरिया रोखायै बुंथिदों। नैथि रादाबाव दं। मैया मोनसे गोनां मेलाव बाहागो लानानै बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायना बुंदों दि थांनाय 17 बोसोराव बिपिएफ हानजाया लाइमोनफोरखौ जौ लोंहोनानै आरो ड्राग्स जाहोनानै बिसोरनि इयुनखौ फोजोबस्रांदोंमोन आरो जायफोरा जौ लोंनो लुबैनानै आरो ड्राग्स जानो लुबैनानै बिपिएफआव हाबहैदों बेयाव बुंनांगौ जेबो गैया, नाथाय हारिया जोबस्रांगोन होनना बिथां मावफुं सोद्रोमाया फोरमायदों। थामथि रादाबाव दं। आसामनि हाइलाकान्दि सोहोराव मैया सुनिबारखालि हनुमान मन्दिर खावनाय जाथायजों लोब्बा थानाय सा 7 सुबुंफोरखौ पुलिसआ हमदों। उफ्रा पुलिस सामलायगिरि समीर दत्तर बरुवाया फोरमायदों दि बिसोरखौ हमथाबाय आरो खावनायनि गुबै फावफान्दायगिरिखौ राजु बैष्णव होनना सिनायथि होदों। सोंनाय फिननाया सोलिगासिनो दं होनना बिथाङा बुंबावो। रायखांनो गोनांदि थानसालिनि पुजारी रन्जन सैबिया नुदोंमोन दि मन्दिरनि गाहाय ग्रिलआ बायबाय आरो मुसुखानि गासैबो सना आरो रुपानि गहेनाफोरा गोमानानै दं। अनसुंथाइ बाक्सुखौबो खहा खालामदोंमोन आरो सिखावफोरा 50,000सो रांबो लांदोंमोन। बिथाङा पुलिसनो खौरां हरो। थानसालि सामलाय आफादनि नेहाथारि शान्तानु देबआ हाइलाकान्दि सदर पुलिस थानायाव मोनसे एफआइआर गथायदोंमोन। पुलिसनि मोनसे हानजाया हरखाबै जाथाय जानाय जायगायाव सौहैदोंमोन। जायगानि सुबुंफोरा थानसालियाव ज' जादोंमोन, गावसोरनि हेंथा दिन्थिफुंनायखौ रेबथुमदोंमोन आरो दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनो दाबि खालामदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं। फैबाय थानाय ल'कसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै क'क्राझार ल'कसभा बियाबाव आम आदमी पार्टी एबा AAPनि नोजोर गामिसिम दावबायनाय हाबाफारि लादों। आसाम आम आदमी पार्टी एबा AAPआ मख'नो गोनांदि गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा फैबाय थानाय ल'कसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै गावबा गावनि राजखान्थियारि दोलोनि सांग्रांथि हाबाफारि लानाय बादिनो आसाम आम आदमी पार्टी एबा AAPआबो मिरुनि बिथोन बायदि मैया गामिसिम दावबायनाय हाबाफारिनि गेजेरजों खना खनला गामि सिंनि जेंनाफोरखौ खौरां लानायखौ नुनो मोन्दों। मख'जाथावदि अजय नार्जारिनि दैदेननाय आम आदमी पार्टीनि मोनसे हानजाया मैया क'क्राझार जिल्ला बावखुंग्रि बियाब बासबारि ओनसोलनि माखासे गामि गामि हानजा सुनाय हाबाफारि लायो। हानजा सुनाय हाबाफारिनि गेजेरजों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय माखासे गोग्लैसोनाय गामिफोरनि थासारिनि सायाव नायगिदिंनायजों लोगोसे सरासनस्रा रायजो राजाफोरनि गेजेराव राजखान्थियारि सांग्रांथि लाबोनो नाजादों। फैबाय थानाय ल'कसभा बिसायख'थियाव भारतनि गुबुन गुबुन रायजोफोराव बाहागो लानायजों लोगोसे आसामावबो गोख्रोङै बाहागो लागोन। आम आदमी पार्टीआ बेजों लोगोसेनो क'क्राझार ल'कसभा बियाबावबो बिसायख'थि गेलेनाया रोखा जानायनि खोथाखौ मिथिहोदों। आसाम आम आदमी पार्टीनि दैदेनगिरि अजय नार्जारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव। बाथि रादाबाव दं। आसामनि तिनिसुकिया जिल्लायाव थानाय लेड'नि थिराप कलियरी भारत पेट्रल पाम्पआव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादोंमोन जेब्ला सासे मावसाया मोब्लिब बोगथाबजानानै थैदोंमोन। मख'नो गोनांदि मार्गेरिटानि सेगुनबारिनि पापु बरुवाया मैया सुनिबाराव बे जाथायनि जाहोनाव जिउ खोमानांदोंमोन। बरुवाया गंसे डाम्पार आरो जेसिबि एक्सकावेटारखौ बाहायनानै मोनसे गारिनिफ्राय गुबुन मोनसे गारिसिम थाव ड्रमफोरखौ लांनायनि मोनसे खान्थियारि खामानिनि समाव मोब्लिब बोगथाबजादोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला जाब्रबथाया बै समाव जादोंमोन जेब्ला बिथाङा
गावनि बिबानखौ मावगासिनो दंमोन, जायनि जाहोनाव सुबुं समाजनि गेजेराव जोबोद दुखु मोनदोंमोन। दथसे रादाबाव दं रौनिया हानजाया जम्मु काश्मीराव फिर पंगाल रेन्जनि फारनैथिंजायनिफ्राय रैखाथि हानजाफोरखौ लाफानानै अपारेशन सर्बशक्ति जागासिनो दं, जाय राजौरी आरो फुंजनि ओनसोलफोराव भारतारि रौनियाफोरनि सायाव हरखाब गाग्लोबनायाव लोब्बा थानाय उदखारिफोरखौ होखारनो हायो। श्रीनगराव थानाय 15थि फर्स आरो नगरतायाव थानाय 16 फर्सफोरनि रौनियाफोरा पाकिस्तानजों मदद होजानाय उदखारिफोरखौ फोजोबस्रांनो अपारेशननि बाहागो महरै गुबुन एजेन्सिफोर आरो पेरामिलिटारि फर्सफोरजों लोगोसे गोरोबलायना खामानि मावगोन। सुलुंनि बायदिब्ला गासिबो थाखोआव इन्टेलिजेन्स इनपुटफोरखौ ज' खालामनाय जादों आरो बेनि सायाव राहा लानाय जादों। रिजार्भ फर्मेशननिफ्राय उफ्रा रौनियाफोरखौ राजौरी पुन्छ ओनसोलाव लांनाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।